Hai लोगोफोर हेलौ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बड'मेसि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ आंबो इसोरनि अननायाव दासान्दि जोबोर मोजाङैनो दङ नाथाय जोंथिं बिराद अखा बार दै बिदि आरोना दैबाना गोजा ओमफ्राय दा कारेन्टबो गैया माबो गैया जागासिनो दं चार्जनि प्रब्लेम मबाइलाबो भिडिअ बेनि थाखायनो मैया खालामगोन सानदोंमोन बाट खालामनाय जादिया आरोना गाइस ओमफ्राय दाखालि सिगाङावनो साननैसो सिगाङावनो माने मेजिकखौ बानायना दोनखानाय दंमोन ओमफ्राय बेखौनो आङो दिनै हेगारनो सानबाय ओमफ्राय हेगारनायनि सिगाङावनो आं मोननैसो जोबोद दुखु गोनां आरोना दुखु मोनसे जादों आरोना दुखु गोनां जाथाय जादों आरोना जोंनि जायगा खाथियावनो ओमफ्राय दाख्लैसो फैदों आरोना बे इनफरमेसना जाथायाथ' मोनसेल' नङा एक्सुवेलि मोननैयानो जादों जाथाया ओमफ्राय माने आंखौ मेजिकखौ देखायनाय नुनानै जेनेबा आंनाव जेनेबा बे इनफरमेसना फैबाय आरोना गाइस बे इनफरमेसना नोंथांमोना गासैबो गोसो होनानै खोनासं जाहाथे नोंसोरनिथिंबो बेफोरबायदि प्रब्लेमा जाया आरोना गाइस प्रब्लेमा जाहैबाय बेनो माने ओरैबायदि माने थगायनानै लांदों आरोना जोबोद दुखु गोनां दासिमबो जे बेफोरबायदि थगाय जायो माने मा बुंबावनो आरोना गाइस नोंथांमोना बुजिखायो जानांगौ बेफोरबायदि थगायग्रा मानसि थाखायो जिउआव माने माबायाव आरो संसाराव बेफोरबायदि दुखु थगायग्रा थाखायो आरोना खिन्थु जायफोरबायदि मानसिया माने माबा गैया जेनेबा गोरिब होननानै बुंबा भुल जागोन आरोना माने नैफोरबायदिया जायो आरोना खोथाया हमनानै ला जेनेबा आङो बेंग्रा आरोना आं बहुद गोबां बेंग्रा आङो जाम्बा लरग' ओमफ्राय थेवब्लाबो आंनाव फैसा थाखा दङ बेबायदि मोनसे मानसि थायो आरोना जाम्बा आरोना जाम्बाया मानसिया थेवब्लाबो बेयो माहाजोन आरोना धोनि ओमफ्राय थिग बेबायदिनो मानसिया जेनेबा जोंनि खाथियावनो आरोना नामथ' मेनसन खालामला आङो मानो होनबा नोरै जादों आरो घटनाया खिथानोसै आङो न'खराव फैदों आरोना माबा मोनसे लोमजाबाय थादोंनो आरोना इसा जेनेबा बेमार आजार जाबाय थादों आरोना बेयाव ओमफ्राय बिदिनो गुवाहाटीनिसो होनखो ना मासो होनखोबा बिदिनो जेनेबा आरोना हिन्दी रायलायदों आरोना हिन्दी लेंगुवेजजों रायलायदों आरोना रायलायनानै ओमफ्राय बुंबायनो आरोना इसाखौ न'खराव जे नोंस्रा ओरैबायदि प्रब्लेम जाबाय थादों बेबायदि आरोना ओमफ्राय लोमजाखानायानो मानिबाफ्राय इनफरमेसन मोनो बिसोरबो बेखौ आं मिथिया दे ओमफ्राय नोंस्रा सनानि दै जेनेबा सनाखौ अरिजिनेल सनानि आस्थाम जेनेबा बे आस्थामनि दैखौ जेनेबा दैयाव सोमबाय आरोना गिलासाव जेनेबा सोमनानै बे गिलासनि दैखौ जेनेबा लोंनांगौ नोङो बेबायदि आरोना मोनसे जेनेबा माबायाव हेथेग्रोदों आरोना हमनानै ला जेनेबा मोनसे जियाव होदों आरोना आस्थामखौ जेनेबा जियाव दोननो होनानै जिखौ जेनेबा खाथबनानै बेखौ सोमदों जाहैदों आरोना गिलासाव ओमफ्राय गिलासाव सोमनानै ओमफ्राय बुंदों जाहैदों आरोना बे दैखौ नोङो मास मोनसेनि उनाव लों अब्लाना नोंसोरनि गासैबो बेमार आजार जानाय बिपद खैफोद आफोदा गासैबो खारजोबगोन होननानै बुंदों जाहैदों आरोना ओमफ्राय बेमारा हामनो सनानि आस्थामासो गायबाय आरोना गाइस बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि जोंनि जायगायाव दासिमबो जायो आं माने बिलिभ खालामाखैमोन आरोना थाबनो ओमफ्राय बिलिभ खालामनो गोनां जाबाय उफाय गैया माने नंथारगौ जाहैदों आरोना बाथ्राया आं फार्स्टआव माने फाल्थुसो खालामदों सानदोंमोन आरोना ओमफ्राय सिरियासलि नंमारगौ जाहैदों आरोना ओमफ्राय आरो मोनसे फैबावदों आरोना इनफरमेसन बे मोनसेया जाहैबाय मा जेनेबा नोंसोर बहि लादोंनो आरोना गावसोर जायबा न'खराव थांदों बेसानिफ्राय कागज मोनसे बिदोंनो आरोना बहि ब्लेंक बहि आरोना A4 साइजनि नामा बेफोरबायदि बिदोंनो आरोना बिनानै ओमफ्राय बेखौ सावदों जाहैदों सावदों माने डाइरेक्टलि सावाखै आरोना अराव हांदों जाहैदों आरोना अराव हांनानै ओमफ्राय माबा नुजादों जाहैदों आरोना बेयाव बिदिनो बे मानसि खर'आ खिलाबाय होमबा बे कारेन्ट पस्टफोराव दे लिरना दोनो देन्जार होननानै लिरना दोनो बेयाव दे मोनसे सावगारि थायोना बेबायदि ओंखारबोदों जाहैदों आरोना अराव हांनायावनो ओमफ्राय ओरैबायदि देन्जार आरोना बे मानि थाखाय ओंखारदों ओंखारनानै जेनेबा नोंसोरनि न'आव ओरैबायदि मोनसे गाज्रि बुस्थु हाबनानै दङ बेबायदि जाहैदों आरोना ओमफ्राय बेखौ जेनेबा बिदि देखायनानै बेसानिफ्रायबो माने जेनेबा बेमार आजार हामगोन होननानै माने ताबिस होलांदों आरोना होलांदों जाहैदों ओमफ्राय बे ताबिस होलांदोंब्लाबो जेनेबा मानसिया हामनो नङा होमबा डाक्टारासो जेनेबा डाक्टारनाव लांनानै उनावहाय जेनेबा हामबाय खोमा आरोना गाइस ओमफ्राय बेनो आरोना प्रब्लेमा जेनेबा दासिमबो जे जोंनि बर' बा जोंनि मानसि जाथिया जेनेबा मानसि हारिया आरोना मानसिफोरा जेनेबा दासिमबो थगायजायो बेनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरोना गाइस थ' गाइस इमान गोबाव खालामबाय थाला आङो ओमफ्राय
मेजिकखौ देखायनोसै स' बे मेजिकखौ नायलांबाय थादो दिनैनि मेजिकआ जाहैबाय दैखौ माबायदियै 1 सेकेन्डयावनो बरफ खालामो संख्रिया बेबो संख्रिजों जायखिजाया न'खराव थांदो नोङो संख्रिखौ बिदो खालामदो बास आं खिन्थु न'खराव थांनानै खालामदिया आरोना गाइस आंनि जायगायावनो आं बानायबाय खिन्थु हायो आरोना गाइस हायो संख्रिखौ लोगो लोगो नोंसानि न'निफ्रायबाबो जागोन सोरनिबाफ्रायबाबो जागोन न'आव थांदो संख्रिखौ लादो दैया 1 सेकेन्डबो नाङा बरफ जानो थ' गाइस आसा खालामो नोंथांमोना बेबायदि थगायजानाय नङा होननानै थ' गाइस नायलांदो भिडिअखौ मा बिया दा ओमफ्राय जादुआ मा जानांगौबा दै लोंबायसो आला दिनै माबा दैनि जादु देखायलाय जादु दैनि जादु देखाय मिथिया लोगोफोर आदाया दैखौ जारिबाय थाबाय ओमफ्राय मा जादों मा जाया जेबो मिथिया लोगोफोर दैयानो गवाखै नै दैया फेथिंबाबो गला लोगोफोर नायलाय दैया बे बरफसो जाबाय नै दै बरफ जाबाय संख्रि होदोंमोन संख्रि होबा दैया लोंनानै बिराद गोबाब जायो नाथाय नैबे बरफ जाना दं नै बरफ जाबाय नायदो लोगोफोर बरफ रियेल बरफ रियेल थ' गाइस नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायबायानो ओमफ्राय भिडिअखौ नायदों होननानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरोना ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय बेनो जे माबायदियै थगायजादों नङा होमबा बाथ्रायाथ' बेयावसो थादोंना जेनेबा माबायदि जेनेबा आस्थामखौ लांनो हाखो बिदिसो नङा होमबा प्रब्लेमा मेन प्रब्लेमा थ' होमबा नोंथांमोना जुदि बे भिडिअखौबो बे मेजिकखौबो नांगौब्ला आरोना मेजिक मेनसो दै बियो अजा नङामोन एक्सुवेलि बेयो मेजिक मेनसोमोन ओमफ्राय मेजिक मेनानो जेनेबा अजा माबा माबि होननानै बे लुटिनानै लांबाय नोंथांमोना जुदि बे मेजिकखौबो नांगौब्ला आरोना माबायदियै थगायजाखो बे मेजिक बेनि सायाव जेनेबा मेजिकखौ नांगौब्ला आं लाबोगोन आरोना खिन्थु फार्स्ट टाइमाव जेनेबा सनानि आस्थामफोरखौ मारै खावनानै लांखो बेखौ जुदि नांगौबा नोंथांमोननो कमेन्टआव खालामदो आरो ब्लेंक कागजाव माफोरबायदियै डेन्जारनि जेनेबा सावगारिया नुजाफैखो जेनेबा मानसि खर' हाराया माफोरबायदि नुजाफैखो बेखौबो जुदि नोंथांमोननो नांगौब्ला कमेन्टआव खालामदो थ' जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय